गेलेनाय बिथिङाव बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नंगौ रायजोआरि आरो माहारियारि थाखोनि गेलेनायाव बर' हारिनि लाइमोन गेलेगिरिफ्रा आथिखालाव गोबां मेडेल देरहाबोगासिनो थारैनो बे खेबावबो वाको नेशनल किक बक्सिं चेम्पियनाव गोख्रों गेलेनानै सनानि मेडेलखौ देरहादों उदालगुरि जिल्लानि सरेन बसुमतारिया चन्डीगढ़ मुलुगसोलोंसालियाव जानाय वाको नेशनल किक बक्सिं चेम्पियनाव उदालगुरि जिल्ला बर' बाजार ओनसोलनि बाङालिगाव गामिनि रबिरामनि फिसाज्ला सरेन बसुमतारिया सनानि मेडेलखौ देरहानो हायो सरेन बसुमतारिया नेशनल किक बक्सिं चेम्पियनशिपनि सेनियर थाखोनि 58 केजिनि गेलेनायाव गोख्रों नाजानानै सनानि मेडेलखौ देरहानो हानायाव जाफुंसारदों दासान्दि सरेन बसुमतारिनि मेडेल देरहानायखौ लानानै नखरजों लोगोसे ओनसोलनाङैनो रंजाखांनाय फोरमायदों गेलेनाय बिथिङाव बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नंगौ रायजोआरि आरो माहारियारि थाखोनि गेलेनायाव बर' हारिनि लाइमोन गेलेगिरिफ्रा आथिखालाव गोबां मेडेल देरहाबोगासिनो थारैनो बे खेबावबो वाको नेशनल किक बक्सिं चेम्पियनाव गोख्रों गेलेनानै सनानि मेडेलखौ देरहादों उदालगुरि जिल्लानि सरेन बसुमतारिया चन्डीगढ़ मुलुगसोलोंसालियाव जानाय वाको नेशनल किक बक्सिं चेम्पियनाव उदालगुरि जिल्ला बर' बाजार ओनसोलनि बाङालिगाव गामिनि रबिरामनि फिसाज्ला सरेन बसुमतारिया सनानि मेडेलखौ देरहानो हायो सरेन बसुमतारिया नेशनल किक बक्सिं चेम्पियनशिपनि सेनियर थाखोनि 58 केजिनि गेलेनायाव गोख्रों नाजानानै सनानि मेडेलखौ देरहानो हानायाव जाफुंसारदों दासान्दि सरेन बसुमतारिनि मेडेल देरहानायखौ लानानै नखरजों लोगोसे ओनसोलनाङैनो रंजाखांनाय फोरमायदों नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन